नोङो मा जादो नानि? नोङो मा जादो? नोङो मा जादो? आपेल जादों ना मा जादों नोङो? आपेल जायो। आपेल जादों? आंखौसो नागिरबाय दा। मा बियो नों लानाया? नारें गोदै होन। नारें गोदै? गोथाव नंगौना नङा ओमफ्राय? नङा? गोथाव। ओमफ्राय गोदै ना गोखै? गोदै होनदो। गोदै। गोदै। नोङो बर' ना हारसा? नङालै। हारसा होन हारसा। हारसा नङा। माथो? मा होनबा? मिसिं। नों मिसिं? नङालै। माथो होनबालाय? बर'। मा होनबा? ए इसर। नोङो सोरहानाव फैदो? आनै लाहानाव? अ नों मा मा मोनजाखो? मा मा मोनजाखो? आपेल। बेनिफ्राय? नारें कमला। नारें गोदै। नारें गोदै। अ। ओमफ्राय बादाम। ओमफ्राय बादाम। ओमफ्राय सिलिखा। ओमफ्राय सिलिखा। अ इयाव नाय। मबाइलाव नाय। मबाइलाव नाय। गोथाव ना? गोथाव नांगौना आपेला? अ। बिनि नामा मा नाम? बैयाव नुहरनाया सोर इयो? नानि ना बाबु बियो? बाबु। बाबु? ए ओमफ्राय मा नाम? ना? मा नाम बाबुआ? बाबु पेगु। बाबु पेगु? बाबु पेगु। बाबु पेगु ना? मोजांथारनो गथ'आ बाबु पेगुआ। बाबुआ बिराद मोजां नै इसो। ओरै नाहर नै। मबाइलाव नायदो दे। आं नोंखौ दा मबाइलाव देखायगोन दै। बाब्रे अ। नांखो? दे बाय बाय होनदो दे। बाय बाय। आरो आखाइ मोनसेजोंबो। बाय बाय। अ दे जाबाय।